मागो दमासिनि फिथा जानायनि लाइभ स्ट्रीम फैदो सोर सोर इउटुबाव दं रायजो राजाफोर सोर सोर फिथा सावदों सोर सोर सावाखै मागोनि सोरनाव सोरनाव फिथा जानो लिंहरो नायनोसै रावबो गैथ'वा माथो आं दं हाय फंबाय SM 5 स्टार भिडिअ मागो दमासिनि लाइभ दसे फैबाय लाइभ स्ट्रीमाव गोजां बोथोरजों अखा हानायजों फिथाइ सौराय सावनानै जाथावथाव बोथोर अर गुदियाव नांबाय नामा मागो नांगासिनो नांहांबाय मागोआ नै जोंनाव फिथा मोनजाहां जानो मोनथ'वाखै सावदोंबाबो जानो मोनथ'वाखै फिथा सावजेनबाय नाथाय जानो मोनाखै फिथाखौ दुखुनि बाथ्रा जानो लुबैबा मोनजायाखै आरोना जोङो आंनि लाइभ स्ट्रीमाव जइन जानायनि गोजोननाय थाबाय लाइक हरदो अन्नानै सोर सोर लाइभ स्ट्रीमाव दं हाय बुंहर मागो दमासिनि खबरफ्रा बोरै खौरांफ्रा मिस्टार गामियारि मागोआव थांजागोन नामा सार फैजायो वेलकाम मागो जानो जोंहानि न'आव वेलकाम खालामगोन आं वेलकाम खुरबाय दा दसे उनाव जागोन आं र' ओंखाम जानो लिंहरबायमोन दासो लाइभ स्ट्रीम होदों आङो दसे उनाव जानोसै सोर सोर लेंहरो फिथा जानो आंखौ मिस्टार गामियारि फिथा सावग्रायानो गैया खोमा नोंहा आंहा गैयालै फिथा सावग्राया गैथ'वा नागिरबाबो मोनाखै फिथा सावग्रा मागो समावबो दुखुनि बाथ्रा फिथा सावग्रा नागिरनांसिगोन मागोआव पर्टिं लानासो नागिरखादोंमोन आं फिथा सावग्रा मोनोब्ला सोनानै ट्रिप लाना फैखानोसै फिथा सावग्राबो गैया मा होनो जाहोग्राबो गैया जा दुखुनांथाव बेखायनो मोनजायाखै नै सावदोंबाबो मोनजायाखै बेखायनो जानो हाथ'वा मागोआव सोर सोर लेंहरो जाखावजोबना फैगोन आं फिथाखौ फिथा लावदुमबा जानाय नङा आरोना फिथा लावदुमखौथ' जानो हानाय नङा आङो SM 5 स्टार थांबाय नामा फंबाय मिस्टार गामियारिखौ सापर्ट खालामनानै हो SM 5 स्टार मागोआव थांजागोन SM 5 स्टारा थांबाय थांगोन लोगो सासे लाफानांगोन नायगोन आं लोगो सासेखौ
फिथा जाखावजोबनानै फैगोन ना नोंसिनावबो एन्थाब फिथा थावनि फिथा मानसिफ्रा फिथा सावनायाव बेस्थ' गोजा खोमा लाइभ स्ट्रिमाव फैनो सम मोनाखै फिथा सावनायावसो बेस्थ' ना जानायावसो बेस्थ'। फिथा सिथाव थावनि सिथाव मानसिफोरा न'आव हाबै नायनांगोन र' सोर सोर फिथा सावगासिनो न'आवथ' मोनजाखायाखै नालाय। जोंदाव कमेडि गोजोन्थों जोंदाव कमेडि अफिसियेल आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोनबाय। नोंथांनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो लाइभ स्ट्रिमाव जয়েन जानायनि थाखाय फिथा जानो सोर सोर लेंहरो आखाइ थिखोहरदोलाय। आं जेरैबाबो थांगोन अख्रांजों नङाबा हाजों नङाबा दैजोंबाबो थांगोन आङो। जोंनाव फिथा सावग्रा गैयालै सार मुरिसो मोनजागोन मिनिहरबाय हनै जायो मुरिबाबो जायो बेनोसो मा होनो मुरियानोसो बांगालफोरनि बायदि साराय गुदुङाव बालाजों एवदो माइरंखौ जाबायबो पकेटाव सोयै जाबोनोसै लामायाव फैनायावबो मुरिबाबो जायो बेनोसो गोथाव जायो जानो। लाइभ स्ट्रिम सानफ्रामबो होनाय जायाना बेनिखायनो मा होनो बारा जয়েन जाया आंनि लाइभ स्ट्रिमाव। मानसिफोरा आरो बयबो मागोनि बेस्थ' गोजा फिथा सौनाय फिथा सावनाय आंथ' जानायावल' दङ सावनायावबो गैया सावग्राबो गैया नालाय। र' थांगासिनो र' लाइभ स्ट्रिमखौ दोनथ'नोसै रायजोफोर सासे मानसिखौ लायना फैनि आं र' दसे उनाव फैफिनगोन आं लाइभ स्ट्रिमाव।